लायलायो आं बांद्राय गोसो होथाबलायनानै गोसो थोलायनो हामानोहाय जाम्बा सोरहाबा नोंनि आंनि गेजेराव मा लिरनानै हरदों मोनलायोना मोनलाया गासैबो इसोरनि आखायावसो बिनिखायनो सम सम बावगारना थानोबो सोलोंखानांगौ। आयौ मा राव बुंलाबायखो नों रैसुमै नैबे लैथोखौ एसेबो साना नामा आंलाय? सानो दैथो साननायखायनोथ' बुंदों मानोना मोजां मोनलायनायाव गोसोखौ हमथाना लानो हायाब्ला इयुनाव गोबां दुखु खस्थ' सहायनो गोनां जायो। मोजां मोनलायनाया लैथोनि गोथौ दैजों रुजुजायो। जेरै बांद्राय गोथौ दैयाव थब्लयोब्ला थाब सिखांफिननो गोब्राब जायो थिग बिब्दिनो बांद्राय गोसो होथाबनानै मोजां मोनलायब्लाबो माबाफोर जाहोननि थाखाय गावस्रालायनांगौ जायोब्ला थाब बावगारफिननो गोब्राब जायो। माबा जानला मोनलासो बुंसिनबावलायबाय नों रैसुमै आरो दुखुसो होसिनबावबाय। जाम्बा हौवा जानानै मानो एथबां लोरबां खालामो गोसोखौ? आं मोजांखौसो बुंदों ना मानोना गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो मोजां मोनब्रैलायनानै उनाव मोनलायाबा फाग्लि बाग्ला जानायखौ जोंबो नुबोबाय। बेफोर जेखि जादोआ बारहोदो। लैथो नों आं बिहरनाय रांखौ लाबोबायमोन नामा? ए औ लाबोबायमोन। नै रैसुमै बेसेबां लाबोखो? 10,000 दं रैसुमै बेखौनो लाग्रोदो मालाबा होबाय थागोन आं। जेबो नङा दे जाथ'बाय। फसायाखिसै ना माखिसै जाखो बियो? मा रैसुमै खम जादों नामा? नांबावगौबा नै बेखौ लाबोदो। हरदो होमब्ला मोननैयावनो लानांगौ। नोंनो होआब्ला सोरनोथो होबावनोब्रा रैसुमै नोंनि थाखायसो बिजनेस खालामो आं नोंनि थाखाय थैनाय थांनायखौनो जेबो बुजियालै आं। दे बेबायदिनो बुरि जासिम गुलाब गुथाब रां दांहोनो हाबाय थायोबासो जागोन दा। मानो हाया जानो रैसुमै रांजोंनो फबनानै दोनगोन आंखौ। आयु नंथारगौ दा हाथारगोनसै नों? आंसो गोसो जायोब्ला ट्राक गंसे हिनजाव लानो हायोमोन आं नाथाय नोंनि थाखायसो सोलायबाय आं। है जानला मोनला रायलायनो नाङा बायो आं बिदिबा। नंगौलै सना बेफोरबादि रांखौ नोंनि थाखायसो खामायदों आं। गोसो मोदोम हारा मेलेम गासिबो नोंनिखा। नांगौबा बेगें बिगुर आरो हाराल'था थेवब्लाबो नोंखौ अभाब खालामा आं। नोंल' आंखौ फोथायखेबस' दाखालाम आंनि जिरख'नाय सना। खालामाहाय मानो जानला मोनला बुङो? दिनै जाथ'बाय नामा लैथो? मा थांनोसैबो रैसुमै? औ सानफ्रामबो रायलायनांगौखौ दिनैनो रायलायजोबना गाबोन माखौ रायलायनांगौ? नंनायालाय नंगौ नाथाय